खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 जुन बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआव गोजामखौ गारनानै गोदान खामानि मावनो लुबैगोन। गावनि साननाय बादियै खामानिखौ मावगोन। गुबुननि खोथा लानाय नङा। वृष राशि। गोसोआव साननायफोरा गासैबो फेलें जागोन। दिनै जेबो खामानिया जाफुंसारनाय नङा। फैमाल मिजिंखौ लानानै दुखु जागोन। मिथुन राशि। बादायलायनायाव जेननाय लागोन। गोसोनि नाजानाया खामानि होनाय नङा। गुबुनजों जुजिलायनायाव जेननाय लागोन। कर्कट राशि। मोजां खाबु मोनगोन। गुबुनजों खामानियाव बाहागो मोनफागोन। नखरनि फारसे गोबां रां आरजिनो साननाय फैगोन। सिंह राशि। गुबुना नोंनि मोजांखौ नायनो बागोन। नोंनि गोहो बोलोखौ नुनानै सुथुरा होबथानो सानगोन। दिनै नोंथाङा सांग्रां जानाया मोजां। कन्या राशि। सोलोंथाइनि फारसे मोजां जानाय नङा। सोलोंनायाव जेब्लाबो हेंथा फैगोन। देहायारि जेंनाजों मोजां सोलोंथाइ लानो हानाय नङा। तुला राशि। हरखाब गोसोआव उसुखुथु थासारि सोमजिगोन। नखरनि जेंनाखौ लानानै थाथेरनो हानाय नङा। उसुखुथु गोसोआ खामानियाव जानाय नङा। वृश्चिक राशि। गावनि गोहो बोलोखौ गुबुननि सिगाङाव दिन्थिगोन। जायखिजाया खामानिखौनो गोहोजों मावगोन। साननायफोरा जाफुंगोन। धनु राशि। बिसि फिसाखौ लानानै दुखु जानांगोन। संसारनि जेंनानिफ्राय बारग'नाय नङा। दिनै दुखुजोंनो समखौ बारहोहरनांगोन। मकर राशि। नोंथांनि बुंनाय फंसे रावावनो समाजाव गोहोम गोग्लैगोन। समाजनि फारसे सांग्रां नोजोर लाखिगोन। साननायफोरा दाजाबथा जागोन। कुम्भ राशि। नाङा फाङा ओरैनो दावबायगोन। गुबुन जायगायाव दावबायनानै रां गारगोन। गोसोआव जेखौ सान्दों खाफालाव जुफिनाय नङा। मीन राशि। मोजां सान। दिनै नोंथाङा रंजा बाजा खालामनानै समखौ बारहोहरगोन। थांखि जाफुंसारनायाव गोसोखौ उदां मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।